बिथांमोनजों इसोरा गैया रायजो राजा गैया हाग्रामा महिलारिजों इसोर दं रायजोआ दङ UPPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसना केप्टेनानो गैया दा प्रमोद बर'नि आइडियोलजिया मा आइडियोलजियानो गैया आं ओंखायनो आइडियोलजि लेस पलिटिकल पार्टी बे जाहैबाय UPPL प्रमोद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांना थानांगौ होननानै नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव BTC मोनदों बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ दा प्रमोद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो दिनैबो जोङो सालबारिनि मोनसे जायगायाव जोंनि मानाव गेदेर BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार फैदों फ्राय 1800 जन 1800 जानो साथामल' खम सालबारि ओनसोलनि मोननै ब्लक सालबारि ब्लक आरो गबर्दना ब्लकनिफ्राय बिनि ओनसोलनि रायजो राजा UPPLनि दैदेनगिरि GSPनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै BPF दोलोआव फ्राय 1800 जानो साथामल' खम 1797 सुबुंफ्रा दिनै BPF दोलोआव जयेन जादों बिथांमोनखौ जोङो बरायो बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ बिथांमोनहा बिथांखौ फोथायो बिनि थाखाय बिथांमोनहा जयेन जाफैदों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियाबो जयेन जाफैदों दा दिनै BTC ओनसोलाव नायोब्ला BPFनि मोनसे बारा बारगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारनि बारा बारगासिनो दङ मानसिफ्रा मोनसे समाव सानदोंमोन जे सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ होननानै नाथाय प्रमोद बर' मानाव गेदेर बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ UPPLनि सरकार सोलिगासिनो दङ बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै BPFआव जोनोम जाफैखो दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों प्रमोद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय BTCखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै BLT आरो एबसुआ एकर्ड खालामबाय BTC एकर्ड जाबाय फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै BTC मोनदों बे BTCखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ बर' हारिखौ सान हर रायग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया जाय हिरा सरनियाजों दिनै BTCआव सरकार सालायगासिनो दं प्रमोद बर'आ दा प्रमोद बर'नि आइडियोलजिया मा बर'फोरा थांनानै थानांगौ बे बुहुमनि प्रमोद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव BTC मोनदों बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ दा प्रमोद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ दंस खालामग्रा GSPजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडियोलजिया जे बर' हारिखौ दंस खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा GSPजों जों मालाबाबो जयेन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन नाथाय पलिटिकेल सार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै बर' रायजो राजाखौ बाद दोननानै NDPफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा BTC एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा GSPजों हिरा सरनिया दोलोजों दिनै मानाव गेदेर प्रमोद बर'आ जयेन जानानै सरकार सालायगासिनो दङ पलिटिकेल सार्थनि थाखाय बिथांमोना सालबारियावल' नङा सारा BTC ओनसोलावनो जेराव जेराव हाग्रामा महिलारि सार थांनानै गोबाव समनिफ्रायनो जोंहा सिडिउल प्रग्राम जायो बिथांमोना जोंनि खाथियाव थानानै गावस्रा प्रग्राम लाफ्लायो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लेङो लाइमोनफोरखौ जानाय लोंनाय होनो नागिरो नाथाय बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ आरो बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ जेबो फेलार खालामनो हायाखै दिनै सालबारि ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा UPPL GSP माखासे राजखान्थि दोलोनिफ्राय फैनानै जोंजों जयेन जादों मानो होनबा इसोराबो सुबुंखौ मोजां मोनग्रा रैखाथि होग्राजों थायो दा बिथांमोना जास्ट मेगन सानानै
बिथांमोना जोंनि मिटिंखौ बंग खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोनजों इसोरा गैया रायजो राजा गैया हाग्रामा महिलारिजों इसोर दं रायजोआ दङ दा बिथांमोननि राजखान्थि दोलोआ सोरनि सायाव निर्भर जानानै दं रावजोंबो राव खोनासंलायलाया केप्टेनलेस बिसिनि UPPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसिना केप्टेनानो गैया मिथिबायना मालाबा उमुगा बुङो मालाबा तुमुगा बुङो ओंखायनो दा दिनै बिथांमोननि लिडारखौनो रावबो गनायलायला लिडारनि आइडियोलजिखौ रावबो गलायलायला ओंखायनो आइडियोलजि बे आइडियोलजिलेस आइडियोलजि पलिटिकल पार्टिया जाहैबाय UPPL आं जे बुंदों प्रमद बर'आ मोनसे समाव हारिखौ गेरेमसा खालामनो नांगौ होनदोंमोन बर'नि मंख्लंफोरखौ सनमान होदोंमोन नाथाय एखे दिनै UPPL सरकारा सोरजों सासन खालामनानै दङ सोरजों सालायनानै दं हिरा सरनियाजों जाय हिरा सरनिया बर'फोरखौ सामफ्रामबो रायो जाय हिरा सरनिया BTC जोङो 1135 जन मुंख्लं जानानै BTC मोननाय बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा BTC सिमफायनो नागिरग्रा बे हिरा सरनियाजों दिनै लोगो नांनानै गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय प्रमद बर'आ सरकार सालायदों आइडियोलजियानो गैया आं ओंखायनो आइडियोलजि लेस पलिटिकल पार्टी बे जाहैबाय UPPL दा बिथांमोननि राजखान्थि दोलो बेखौ बिथांमोनहा बुंगोन नाथाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिथांनि आइडियोलजिखौ मोजां मोननानै बिथांनि व्यक्तिखौ मोजां मोननानै बे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिया जुदि रैखाथि होनो हायो बे अकल सासेल' व्यक्ति बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सार ओंखायनो बिथांखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब सालबारि ओनसोलनि सालबारि ब्लक आरो गबर्नरा ब्लकनिफ्राय सुबुंफोरा फैनानै दिनै हाग्रामा महिलारि सारजों जइन जाफैदों हाग्रामा महिलारि सारनि आखाइनिफ्रायनो बिथांमोना गावबा गाव गोदोनायाव BPF नांगोलनि माला बिथांमोना गानफैदों बेखौ जों साफ्रोमखौबो बरायना लादों जों सब नों आं मिलायनानै BTCखौ मोनसे जौगानाय BTC दागोन मोनसे अनलायनायनि मोनसे BTC दागोन आरो अराय सम रैखाथि मोननाय बे BTC जों दागोन हाग्रामा महिलारि सारा अलरेडि दाबोबाय थादों आरो इयुनावबो हाग्रामा महिलारि सार सरकार फैखांनायनि उनाव बे ओनसोलनि मोनफ्रोमबो लाइमोनफोरनि जेंना मोनफ्रोमबो जेंनाया फोजोबगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय बिथांमोननि राजखान्थि दोलोआनो आइडियोलजि गैया जेला आइडियोलजि गैया बिथांमोना गावजों गाव नांलायनाया बारा जागोन बिथांमोना लिडारनि खोथाखौ मानियै बारा जागोन ओंखायनो आइडियोलजि लेस पलिटिकल पार्टियाव बिथांमोनहा दङ ओंखायनो बिथांमोना ना लिडारनि खोथा मानियो ना बिथांमोना गावसिनि पार्टिनि डिसिप्लिन ना बिथांमोननि माबा मानियो ओंखायनो बिथांमोना गावबा गाव स्वार्थनि थाखाय गावबा गाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ ओंखायनो बिथांमोननि राजखान्थि दोलोनि बाथ्राखौ आं बारा बुंनो थाङा आंखौ मा बुङो बुंबाय थाथों नाथाय जोंनि फकासआ बेनो जोंहा गोबां MA पास BA पास दं बिथांमोना साख्रि मोनाखै जाय जोंखौ 15 बोसोर 20 बोसोर फोरोंबाय फोरोंगुरु बिथांमोननि हालोदा मोजां नङा आबादारिनि हालोदा मोजां नङा जोंनि इउनिभारसिटिनिफ्राय लानानै LP स्कुलनि थासारिफ्रा मोजां नङा ओंखायनो बिथांमोनहा इसुनि खोथा रायलाया बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि खोथा रायलाया बिथांमोनाव मोनसेबो एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोनहा नानांथा बाथ्रा बुंबाय थायो बुंग्राफ्रा बुंबाय थागोन नाथाय जों खामानि मावगोन आङो अकल सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000ल' नङा BTC सरकार फैनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होगोन अकल बर' नङा BTC बाखिनि ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो फेलार जादों डेम'क्रेसिनि 4 पिलार जायनाखि संग्राम समाव बा बे ओनसोलनि रायजो राजानि जेंनायाव मिडियाफ्रा खामानि मावदों मिडिया वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होन्दोंमोन बेबो होआखै प्लास सेल्फ हेल्प ग्रुप जाय बिमा माहारि आइजो माहारिफोरनो बिथांमोना थाखा होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मिशन बिराद लायो नाथाय बेखौ एग्जिकिउसन खालामा ओंखायनो बिथांमोना फेलार बेनि थाखाय UPPL सरकारखौ रायजो राजाया होनदों फेलार सरकार फेलार पार्टि होननानै